महान व्यक्ति गेदेमा सुबुंनि जितु सरकारा होनाय टाइटेल उपाधि बान्था माने सन्मान जितु कर्मवीर नवीन चन्द्र बरदलै बिथांनि उपाधिखौ बिथाङा लानाया बिराद गरिहनानि जग्य सोंखारिथावथाव आरो बे जोंनि बाक्सा जोंनि जिल्लानि थाखायनो लासिंसिं बाथ्रा राकेशनि बे खामानिया। कर्मवीर राकेश ब्रह्म कर्मवीर उपाधिखौ लिरनो मोना। कर्मवीरा जाबाय मोनसे सरकारा होनाय उपाधि आरो बेखौ सासे सुबुंनोनो होनाय जादों जितु स्वाधीनता संग्रामाव भारतनि उदांस्रि सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लानाय आरो बिथाङा सासे लयारमोन ग्रेट लयार बै समावनो सासे ग्रेट गान्धीयान गान्धीनि आदर्शजों सोलिग्रा आरो बिथाङा बयबो मानसिखौ मोजां मोनोमोन। आसामिस राव थुनलाइखौ जौगाहोनोबो बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बै बिथां सासे मुक्ति योद्धा उदांस्रि सोमावसारगिरि जितु 1940 नि सिगांनि दा बिथांनो सरकारा बान्था होदों बिथाङानो जाबाय उपाधि होदों कर्मवीर नवीन चन्द्र बरदलै आरो बिथांनि सासे महान व्यक्ति गेदेमा सुबुंनि जितु सरकारा होनाय टाइटेल उपाधि बान्था माने सन्मान जितु कर्मवीर नवीन चन्द्र बरदलै बिथांनि उपाधिखौ बिथाङा लानाया बिराद गरिहनानि जग्य सोंखारिथावथाव आरो बे जोंनि बाक्सा जोंनि जिल्लानि थाखायनो लासिंसिं बाथ्रा राकेशनि बे खामानिया।